खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बिपिएफनि बानजायनायाव कक्राझार बिसमुरियाव आइजोफोरनि सुबुं गौमा बर' थुनलाइ आफादा बर' बिजों फरायसालि जौगाखांनायनि बागै बिटिसिनि सोलोंथाइ बिफानजों सावरायदों मोन 55 रायजो सभा मासिनि बिसायख'थि खालारखौ फोसावबाय गपिनाथ ब्रह्मनो साहित्य एकाडेमि रावस्लाय बान्था बिटिसिनि लेङाइ खुंगिरि खाम्बा बरगयारिनि अनजालि बिसिया बे संसाराव गैलिया दिनै सर्बानन्द सन'ला डनाल्ड ट्राम्पजों लोगोसे हरनि आदार जाहैगोन अखिल गगैया जोबथेसालिनि सिङाव उखैहाब सोमावसारनो थामथिम दानिया आबुं रादाब कक्राझार जिल्लानि बिसमुरियाव बिपिएफनि बानजायनायाव दिनै मोनसे गेदेरथार आइजोफोरनि सुबुं गौमाया जानानै थाङो बिपिएफआ बानजायनाय बे आइजोफोरनि सुबुं गौमायाव बिटिसिनि दरब्रै जिल्लानि 1 लाखनिबो बांसिन आइजोफोरा बाहागो लाफैदों बिटिसि बिसायख'थिखौ लोब्बा लानानै बिपिएफआ बानजायनाय आइजोफोरनि सुबुं गौमायाव आइजोफोरा लोब फैनानै बाहागो लाफैनाया फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफआनो फिन खनसेबाव गोहोआव फैगोननि इसारा होदों कक्राझार बिसमुरियाव बानजायनाय आइजोफोरनि बे गेदेरथार सुबुं गौमायाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारिखौ लानानै पार्टीनि गोबांसा दैदेनगिरिमोना बाहागो लायो बबेखानि बे सुबुंगौमानि गेजेरजों गुबुन आफादनिफ्राय फैनाय सा 50निबो बांसिन सुबुंफोरा जयेन जाफैदों बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै बिश्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि जोङो फैबाय थानाय इलेक्शननि थाखायनो दिनैनि जि आइजोफोरनि जथुम बेखौ बेवहाय खालामनाय जादों जोंनि जि बिपिएफनि आइजो हान्जा महिला विंस बा वुमेन विंस बिनि दारै बेखौ अर्गानाइज खालामदों बेयो जोंनि मोनब्रै जिल्ला बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि मोनफ्रोमबो भट सेन्टार एलेकानिफ्राय बेवहाय गासैबो थान्दैफ्रा फैदों आरो बे थान्दैफ्रा फैनानै दिनैहाय बेवहाय जथुम फैदों दा दिनै लाख आइजोफ्रा फैदों जिहेतु जों स्पष्ट जे दिनै बिपिएफआ माने मानसिफ्रा जेरै सानदों बा जेरैबायदि माने संबाद माध्यमाव जेरैबायदि बुंबाय थादों बेबायदि नङा जों गोख्रोङै दं बे दिनैहाय लाख बर' आइजोफोर मा होनो सुबुं गौमानि गेजेराव लाख आइजोफोर फैनाया बे बिनिनो फोरमान दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफआ बिटिसिआव फिन सोरखार दागोना रोखा जाबाय बबेखानि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ बिजेपि आरो एजेपिआ जथायैनो सोरखार खुंगोन होननानैबो बुंदों बिश्वजित दैमारिया आफादगिरि थरेन बर'नि दैदेननायाव मिरु बर' थुनलाइ आफादा गाहाय मावख'आव बर' बिजों आरो बर' बिजोंनि फरायसालि जौगाखांहोनायनि बागै बिटिसि सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टर रबि शंकर बरगयारि बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि आइएस आरो डिअ मोनजों लोगोसे सावरायलायो बे जथुमाव बर' बिजोंनि फरायसालि आरो फोरोंगिरि मासिफोरखौ सोरखारनि खालामनाय बिटिसि आवथायाव थानाय फरायसालि आरो फरायसालिमाफोराव लांदां जानाय फोरोंगिरि मासिखौ थाबैनो सुफुंनाय अंगनाबादि सेन्टाराव बर' रावनि फरा बिजाब जथायनाय 50 एबा 100नि बांसिन बोसोर जानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ हेरिटेज फरायसालि महरै फोसावनाय आरो बेनि इनफ्रास्ट्राक्चारनि राहा खालामनाय आरो फरायसालि मार्जार खालामनायनि बागै सावरायनाय जायो होननानै बर' थुनलाइनि सुलुङाव मिथिहोहरदों हादरनि मोन 17 रायजोआव मोन 55 रायजो सभा मासिनि थाखाय जानो गोनां बिसायख'थिनि खालारखौ बिसायख'थि आय'गा फोसावबाय आसामनि मोनथाम रायजो सभा मासिखौ लानानै सा सानजा ओनसोलनि मोनबा मासिजों लोगोसे गासै 55 रायजो सभा मासिफोराव सोलिफु बोसोरनिनो 26 मार्च खालि बिसायख'थि खुंगोन आरो बै सानखालिनो बिसायख'थिनि फिथाइखौबो फोसावगोन मख'नो गोनांदि रायजो सभानि सोद्रोमा बिश्वजित दैमारि आरो डक्टर सन्जय सिंह मोननि मावबिबाना फैगौ 9 एप्रिल खालि जोबनानै थांनायनि सिगांनो 28 मार्च खालि बिसायख'थि खुंनाय जागोन रायजो सभा बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां बिजाथिफोरा 12 मार्च खालारनि गेजेरावनो गावबा गावनि बिजाथिलाइ गथायनांगोन ओरैहाय आर्टिकल 370 खौ लानानै कंग्रेस नागारनानै बिजेपिआव हाबहैनायजों लोगोसे रायजो सभानि मासिखौबो भुबनेश्वर कलिताया नागारलांनायनि उनावनो आसामनि मोनसे मासिया लांदां जानानै दंखायो हादरनि देरसिन थुनलाइयारि फसंथान साहित्य एकाडेमिया गपिनाथ ब्रह्मनि मुंखौ साहित्य एकाडेमि रावस्लाय बान्था 2019नि थाखाय फोसावबाय गोदान दिल्ली रबीन्द्र भवनाव जानाय मोनसे प्रेस बिबुंसाराव साहित्य एकाडेमि एग्जिकिउटिभ बोर्डआ समबारखालि मोन 23 रावनि थाखाय रावस्लाय बान्था मोनगिरिफोरनि मुंखौ फोसावनानै होयो गपिनाथ ब्रह्मआ मालायालम रावनि एम मुकुन्दना लिरनाय देब थिन्टे क्रिटिकाल सल'मा बिजाबखौ अबंलावरिनि फावमुङै दानस्लायनानै साहित्य एकाडेमि रावस्लाय बान्थाखौ मोननो हादों
बिटिसिनि लेङाइ खुंगिरि खाम्फा बरगयारिनि अनजालि बिसि रश्मि बरगयारिया बे संसारनिफ्राय आनज्रायलांबाय। गुवाहाटी नेम केयार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो थानाय समावनो मंगलबार खालि फुंनि 5:55 रिंगायाव रश्मि बरगयारिया जोबथा हां बोयो। मख'थावदि रुंसारि रश्मि बरगयारिया केन्सार बेरामजों भुगिनांनानै गोलाव समनिफ्रायनो देहा फाहामसालियाव गोग्लैनानै दङमोन। बिथांनि रुंसारि जानायाव नखर, बाय बाहागि आरो गाहाम हामलायग्राफोरा दुखु फोरमायदों आरो बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबहरदों। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला दिनै गोदान दिल्लीयाव थांनानै हादोरगिरि भवनाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पजों लोगोसे हरनि आदार जाहैगोन। दिनै डनाल्ड ट्राम्पजों लोगोसे जयैनो हरनि आदार जानो थाखाय भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विन्दआ सर्बानन्द सन'वालखौ हांख्राय हरदों। बबेखानि आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पजों लोगोसे दिनैनि हराव डिनार पार्टी खालामनो थाखाय माखासे रायजोनि गिबि मन्थ्रिफोरखौबो हांख्राय हरदों होननानै शिलंआव मिथिनो मोननाय जादों। कृषक मुक्ति संग्राम समिति गुसुङै KMSSनि दैदेनगिरि अखिल गगैआ फैगौ 1 मार्चनिफ्राय जोबथेसालिनि सिङाव उखैहाब सोमावसारगोन। मख'नो गोनांदि खानि हेंथायै सोमावसारनायनि जुनै जोबथेसालियाव थाहैनांनायनि उनावबो जोबथेसालियावनो खानि हेंथायै उखैहाब सोमावसारनो थांखि लादों अखिल गगैआ। बबेखानि खानि हेंथायै सोमावसारनायनि जुनै जोबथेसालिनि साजा सैनांनाय KMSSनि गोबांसा दैदेनगिरिफोरानो जोबथेसालि सिङाव उखैहाब सोमावसारनायजों बानजायगोन होननानै अखिल गगैआ बिजिरसालिनि मोखाङाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। ओरैहाय अखिल गगै आरो खानि हेंथा सोमावसारना हमजानायफोरखौ गोख्रैनो उदां खालामनो थाखायबो सोमावसारनाया सोलिगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।